Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, Phaylaw Basumatary. Hello लोगोफोर, फिन फैफिननाय जाबाय आरो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आं दिनै सासे बैसोगोरा महरगिरिजों रायज्लायगोन। बिथांनि मुङा जाबाय बानिकान्त गोयारी। बिथाङा बिजनि खान्थालगुरिनि। दा आं बिथांखौ फन खालामगोन। मानसिया नाथाय खोमायाव बारा खोनालानो। नायनोसै, नाजानोसै बेसेबां फिननाय होनो हागौ। दै र' आं बिथांखौ फन खालामनि। नै खालामदों। रिं जादों। हेलौ आदा बानिकान्त गोयारीयाव नांहैबायना बे? आच्छा आदा नोंनि जोनोम जायगाया बहामोनले? माबा खान्थाल बिजनि खान्थालगुरि। बिजनि खान्थालगुरि। खान्थालगुरि मंगलियान बाजार होनो हा। मंगलियान बाजार खाथि पस्ट अफिस मंगलियान बाजार। बे माने जोनोम जायगा आरो। भिलेज खान्थालगुरि। बेहाय दाथ' नोङो गुवाहाटियावसो थाया होमबा? गुवाहाटियाव थायो। गुवाहाटिनि बबे जायगायाव थायो दा? मा गामि? दा मिथिंगाफुरि। मिथिंगाफुरियाव। मिथिंगाफुरियाव। आदाया सासे फिसाज्ला दं नायस्रां होननाय, बेथ' मोजां एडिटिं खालामो नंगौना बेनो नायस्राङा? एडिटिं खालामो ना आरो केमेरा खेबनो रोंगौ? आच्छा आदा आं नोंनाव मोननै मोनथामसो खोन्था सोंगोन। नों हानायमानि फिननाय होनो नाजा। आच्छा आदा नोङो मा समनिफ्राय बे हारिमुजों लोब्बा थानाय? हारिमुआव? हारिमुआव एसे सुंथाबै बुंलांनाय दे। हारिमुआवथ' आं एसे बावबाय। आं गोबाव समनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो आंहा हारिमुखौ मोजां मोनखायोमोन आरोखि। आं हारिमुखौ मोजां मोनो। ओमफ्राय बेबायदिनो बैसागु बोथोरबा जोङो मोसायो, बैसागु मेथाइ खनो। बेनिफ्राय फैनानै माने गेजेर ससेयाव आङो आंनि माखासे हिस्ट्रिखौ बुंलांनांगोन नामा? बेखौ हिस्ट्रिफोरखौ नांलायला। आं हारिमुनिखौल' माने हारिमुआव लोब्बा थानायफोरखौल' बाख्ल'। बेनिफ्राय आङो 2008आव गुवाहाटियाव फैबाय आरो। गुवाहाटियाव फैबाय। गुवाहाटियाव फैबाय। ओमफ्राय गुवाहाटियाव फैखांनायनि उनाव आङो 2004आव माने रेडिअ'आव इन्टारभिउ हैबाय आरो। अल इन्डिया रेडिअ'। ओमफ्राय इन्टारभिउ होखांनानै आङो बेवहाय पास खालामनानै आङो मेथाइबो रोजाबहैबाय। रोजाबबाय ना? रोजाबबाय। नोङो मेथाइफोरखौ गोसोआव दङ? नों मेथाइफोरखौ गोसोआव दंना? मेथाइफोरखौ माखासे आं गोसोआव गैला। मोनसेसो ओरैनो माने माबानो हागोन। आच्छा रोजाब देनाय ससे एसे 1 मिनिटसोनि माखौ रोजाबदोंमोन नोङो रेडिअ'आव? माने खननांगोन नामा? रोजाबनांगोन आरोखि। देनाय। नै फंबाय सामब्राम देवानि देवा फारानि हिनजाव फालांगि, देग्लाय बोसोरसेयाव खै जरा जुलि होखो बेसेबां थाखानि? नै फंबाय सामब्राम देवानि देवा फारानि हिनजाव फालांगि। आं दा माने माबाबो गैलाथ'। देहाबो इसिबां खस्थ' नङा। आंहाबो एसे सुंथाब जाबाय। थिगानो दं। आच्छा ओरैजा नोङो बिजनियाव थानाय समाव आरो माबा देमसि मेथाइफोर रोजाबला बायदोंमोन ना मोसाथिंलाबायनाय ओरैनो खोनादों? देमसि मेथाइ दोंसे रोजाबनाय जेनेबा बिहामजो गुफुर देग्लायल' बावगोन आं खुमब्रा बिगुर, बिहाव हरसेया मोनफ्लांदों आंलाय खुगाजों मावनाय
आखाइजों बावनो बानाय खेरा गिदियावनो थानानै दिन थांबाय आइ आफा दासो लुनो सानबाय रवा फिर' आरो नागिरबावनो बिहामजो सासेबाव लैलेफोर बिहामजो गुफुर देग्लायल' बावगोन आं खुमब्रा बिगुर बेफोरबायदि खनोमोन आरो बेफोरखौनो मानसि नोंसोरो हौवाफोरानो हिनजाव जानाबो मोसायोमोन औ नों माने मोसायोबोमोन आं बांसिन हिनजाव जायोमोन हिनजावसो जायोमोन ना नोङो हिनजाव जाना मोसायोमोन बे माने बिजनि एरियानि मेथाइ आरो बेयो ना नैबे लैलेफोर होननाया नै फंबाय सामब्राम देवानिखौथ' आङो नोंनिफ्राय लानानै हगारदों खोमाथ' आं बैसागो रोजाबदो इखो अडिअ गोसोआव दंना गैया गोसोआव दं आरो देमसि मोनसे रोजाबबावनाय मोजां नायनानै ओजोंहा बिजनिखैनि नामबावगौ दे नै हौवा मालाय दाहोनाया खलांजोब्बाय जोंहा दाबो मानो आफाजों हगारजादा दाहोना जोंना माइनाव गोजियासो नोंफा लिंहरनायखाय थाफैदों आंलाय नोंनाव नांग्रांबाय आय आय' नोंबायदि बोराय हारारा हौवा लायग्राङा बिदिब्ला थादो माइनाव थांनोसै बेफोरबायसा बिदिब्ला थादो माइनाव थांनोसै आंलाय न'आव जांबाय आंजोंखाय बुंनायखौनो अमा सानथारलायबाय नै हौवा मालाय दाहोनाया गलांजोब्बाय दाबो मानो आफाजों हगारजादा बरिया दाबो गाराङा थिगैनो दं आदा गाराङा थिगैनो दं औ थिगैनो दं नोंसोर मोसाजेननायनि अलपमान स्ट'रि बुंनाय 1 मिनिटसोनि माने माबोरै मोसानो लुबैजेननाय नोङो थारमाने जोंहा न'खराव जोंहा हारमनि दंखायोमोन न'आव बेनिफ्राय न'आव बेनिफ्राय हारमनिखौ सोलोङै आंबो रोंलांबाय ओमफ्राय बिदिनो जोंहा आइ आफामोनहाबो बिराद खुसियाव थायोमोन ओमफ्राय बेबायदिनो खामानि दामानि जोबखांबाथाय मोनायाव बिलिफाङाव एसे जौ लोंलायनानै हारमनि दामलायनानै बे खननायजों मोसाबाय बिमा बिफा फिसा आं हारमनि दामना मेथाइ रोजाबना होयोमोन आइमोन आफामोन आदैमोना मोसायोमोन आरो मोसायोमोन बेनिफ्राय बिदिनो आंबो इन्टारेस्टआव बिदिनो मोसालांबाय मोसायै रोंलांबाय रोंनानै बेबायदिनो जों बोसोर जाबाथाय गामि मागिनायाव बिदि मोसायोमोन आरो हिनजाव जायो ओमफ्राय आं हिनजाव जायोमोन बांसिन आच्छा बे समाव माने हिनजावफोरखौ बारा मोसाथिंनो हगारामोन नामा नोंसोरनि बे समाव बे समाव हिनजावफोरखौ बारा हगारलाबायामोन मोसाथिंला बिनो आरो बेबायदि हौवाफोरजों बेरायनानै मोसालाबायोबा गोसोफ्रा गाज्रि जायो होननानै हगारामोन आरो आच्छा आदा आं जोबनायाव दोंसे रोजाबबावगोन नै दा नोङो मा सिनेमायाव एक्टिं खालामो नोंथ' एक्टरबो मानसिया नों मा सिनेमायाव एक्टिं खालामखो मोननै मोनथामसोनि सिनेमानि मुं बुंलाय आंथ' प्रथम मानि दाहायाव आङो एक्टिं खालामदों बिलोमानि दाहा मानि दाहा बिलोमानि दाहा बिनि उनाव बेनिफ्राय माबा इंलिश सिस्टार सिस्टाराव आं बोराय जादों बोराय जादोंमोन बेनिफ्राय इंलिश सिस्टारनिफ्राय मोजां गाज्रियाव फैबाय मोजां गाज्रि मोजां आरो
हाजो खर'नि सिख्ला हाजो खर'नि सिख्लायाव मा जादोंमोन? गंगार जादोंमोन आं। गंगार? औ गंगार। आच्छा। बेनिफ्राय बेबायदिनो समनि गुथाल। औ। ओमफ्राय हायनारि सिख्ला। हायनारि सिख्ला। औ। बेनिफ्राय बेबायदिनो बायदि बायदि बहुत माने सिनेमा गानाय जादों आरो। आं गोसोआव दं आंनि बे हायनारि सिख्लाया आंनिनोमोन। नोंनिनोमोन। सायाराम गाजोला होननायाव नोङो एक्टिं खालामदोंमोन मोहिनीखौ गोसोथोनाय। सायाराम गाजोलायाव नोङो अलप सेंग्रा सिख्ला जानानै, नंगौना? ओमफ्राय समनि गुथालखौथ' आं बुंबाय। बेनिफ्राय माबा मा होनो हर बायदि खोमसि। हर बायदि खोमसि। हर बायदि खोमसि। ओमफ्राय फासिनि दौलें। फासिनि दौलें। बहायबो। बेनिफ्राय बेबायदिनो माबा मा होनो मा बड'लेण्ड मोनलायो? मिस्टार बड'लेण्ड। मिस्टार बड'लेण्ड। प्रबिन गयारिनि। औ प्रबिन गयारि। मिस्टार बड'लेण्डआवबो। नंगौ। एक्टिं खालामदों। बेनिफ्राय आरो कयेकटा दंबावोमोन नामा आं बावबाय आरो। औ। कयेकटा थाबावनांगौ बावबाय। अरजाला दाथ' बिजनेस आदाना बिजनेस मावोबा नै दा? दा बेनिफ्राय बिजनेसा दा आंनिया आङो माबायाव बे आइसबिटियाव। औ। आइसबिटियाव माबा टेन्डार बे बास स्टेन्डआव टेन्डार होनानै आं दखान मोनदों। औ। मोनसे मेन केन्टिन मोनदों आं। औ। दा बे केन्टिनखौ आं सालायबाय थायो। आच्छा जाबाय। नोंहा सासे फिसाजो दंमोन मा मुङै एक्ट्रिस एक्टिंबो खालामबाय बियो? बियो माने सबिता गयारि होनो। सबिता गयारि। एक्ट्रिसमोन बियो। एक्टिं खालामबाय। औ। दा माने आदाना रेडिअ' रोजाबनाया सालु? दा रेडिअ' खननाया आंनिया रोजाबनाया सालु नंला। मानो होनबा आं बेमारि जानानै दं दा। बेमार जाना दङ। दा बेखायनो आङो रोजाबनाय जाथ'वाखै। रोजाबनाय जाथ'आसै। दा जायखिजाया ससियेल खामानिफोराव लोब्बा दंसै आरो। ससियेल खामानिफोराव। आच्छा आदा। गोजोननायाथ' थासिगोन। आरो दोंसे गोसोआव नामा नों देमसि मेथाइ इन्टारेस्ट नांनायनि? दोंसे दं मावबा थाबावनांगौ नोंनाव। बेबायदिनो दामनाय देनाय माबा मोनसे गोसोआव फैबाय थायोथ'। सोंबा माखौ खननो माखौ मानो जालायलाङो। दा दोंसेबाव लास्ट मोनसे। लास्ट मोनसे खननानै जोंनि नायजाबखौ फोजोबनोसै। आं गोसोखांसै। माखौ खनबावनो माथो गोसोआवनो फैला माथो मेथाइफ्रा। फैला नामा? बाजैया खाथियाव थानायबा सोंनो हागौमोन। माखौ खनबावनो खननायाथ' आङो एकदम सेलाय सेला खनो। मेरला खनोमोन ना? मेरला खनोमोन आरो लेखानायबो एसे आं गोदान बानायनो मेथाइ। आच्छा जाबाय आदा बावबायबाथ' अरजाला। नों बे गोलाव सम हारिमुजों लोब्बा जाबाय नों सरकारनिफ्राय थाखाफोर मोनबायना मोनाखै एसे? गभमेन्टनिफ्राय थाखाफोर मोनफेरबाय नामा? आं जेबो मोनथाराखै। जेबो मोनथ'वाखैना? दे आदा नोंनि गुवाहाटि जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि 6 बोसोर जादों। 6 बोसोर। नाथाय आंनि बे देहा हायैनि थाखायनो आं माखासे खामानिखौ मावनो हायाखै। उनावहाय लास्ट पजायाव आङो नैबे गोदान जोनोम जानाय खौसेथि आफादजों लोब्बा लाफानानै आं मोनसे खामानिखौ मावफानाय जादों।
आसा आसा आदा हेल' हामबाय नोंजों रायज्लायनो मोननानै आङो गोजोननाय मोनबाय नोंनि जिउआ आरो गोलाव सम थाबावथों बेनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिदेरनानै हरनाय जाबाय नोंनि मुङाव आरो एक्टिंखौ गारनाङा थैजासिम खालाम दै आदा बिदिब्ला आं नोंखौ खुलुमहरनायजों लोगोसे जों सानैनि दिनैनि नायजाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय थेंक इउ आदा दै खुलुमबाय साबायखर बे जाबाय बानिकान्त गयारी जोबोद थिफुदलाङो सेंग्रा समाव उनाव लासै लासै बिजनिनिफ्राय गुवाहाटियाव थाफैबाय गुवाहाटियाव थाफैना जोंखौ लोगो मोनबाय लोगो मोननानै जि हारिमुआव नांथाबबायना बियो रेस मोनासै मेरला सिनेमायाव एक्टिं खालामबाय आरो रोजाबहोबायबो रेडिअ'आव जोंखौ खोनासंहोदोंमोन देमसि मेथाइफोर हरैजा बिजनि खैजानि चिरांनि देमसि मेथाइफोर बेफोरखौ खोना जोंबो बुंबाय नों रोजाबनांगौ रेडिअ'आव रोजाबहैबाय बिदिनो दोंफा दोंनै आङो लानानै अडिअ'फोर खालामबाय देमसि मेथाइ बेखिनियानोसै आच्छा जायखिजाया जोंनि दिनैनि नायजाबखौ एसेबां फोजोबनोसै रायजोफोर खालि नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम जै बर' हारिनि